नुवाथारि आनान गसाइ बोराइ बाथौ आं दिनै बार हा दै सान अख्रां आरो बे हाबासालियाव जथुमनाय रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोनखौ साखि खालामनानै मुलुगाव गावनि फोलेर लाखिनो थाखाय नलबारि जिल्लानि सिङाव थानाय बरभाग गामिनि मानगोनां मुस्रिमा फुलेस्वरी ब्रह्मनि फिसाजो फरायना प्रनिता ब्रह्मखौ आंनि जिउनि लोगो खालामनो थाखाय गोरबोआव जुना लाना बिनि आखायाव हमबाय। दिनै बियो आंनि जाबाय आं बिनि फिसाय जाबाय। बिनि जानाय लोंनाय गाननाय जोमनाय बिबानखौ खर'आव रुजुनना लाना
बेनिखायनो दान होनायनि बुंलांदो नै बोराइ बाथौ गोसोजों सुंग्रि हरो नोंखौ आं दिनै 2025 मायथाइनि 14 फेब्रुवारि खालाराव नों आफानिनो सोरजिनाय बार हा दै सान अख्रां मिथिंगानि जिब जिबि आरो बे हाबासालियाव जथुमनाय रायजो राजा आइ आफा बिब' बिनानावमोनखौ साखि खालामनानै बे मुलुगाव आलो गोजोनै अनलायना सुखु गोजोनै रायजो जानो थाखाय आंनि
बिनानाव बिनानाव फरायना फरायना प्रनिता प्रनिता ब्रह्मखौ ब्रह्मखौ उदालगुरि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भकतपारा हालामनि बेबेजिया बरफरा गामिनि मानगोनां मुस्रिमा धरेश्वरी बर'नि नैथि फिसाज्ला मानगोनां मुस्रि गिरिस बर'नो गोसो खुसियै आखाइ हमना गथायना होनाय जाबाय। दिनैनिफ्राय आंनि बे बिनानावा बिनिसै नों इसोर बोराइ बाथौनि बोर मोनना सानैबो संसाराव थांना रुजु रुमु रायजो मोनजाथों। बिसोरनि फोलेरा गियान सोलो सैथो धोरोमगिरि जानो हाथों। बेखौनो आंबो बोर सारस्रिनाय जाबाय। दहाय बोराइ बाथौ जाबाय।